दाख्लैबावै इलेक्शनाव जोंहानाव ओरैबायदि अन्थाइ बमा खुबैबाय हा साफागुरि समस्तिनि जोंनि गामि खाथिनि लोगो नांनानै नोंसोरनि बै अन्थाइ खुबैनाय ओंथिया बबाव थाखो दिनै नोंसोरो साफागुरि समस्तियाव दिनै गुबुन मानसिया मानो केन्डिडेट जाखो नोंसोर एसेबां अन्थाइ खुबैनो हायोमोनबा नोंसोर एसेबां दनमोनब्ला हा पलिटिक्सखौ लानानै एसेबां दनमोनब्ला नोंसोर दिनै बिथां प्रमद बर'नि सिगाङाव बिखा बुना मानो बुंनो हादिया जों दाख्लै मान गरम खालामबाय इलेक्शनाव जोंनि साफागुरि समस्तियाव जों दारायगोन होनना नोंसोर मानो बुंनो हादिया नोंसोरनि अन्थाइ खुबैनाय बमा गावनायनि ओंथिया बबाव थाखो नोंसोरदि बुंदोंमोन नोंसोरदि अन्थाइ खुबैदोंमोन बमा गावदोंमोन सोरबा केन्डिडेटआ जोंनि न'आव फैनायाव होसोनानै गारि बुख्रुबदोंमोन हा नोंसोर दिनै साफागुरि समस्तियाव नोंसोर दिनै मानो बिखा बुंना प्रमद बर'नि सायाव बुंनो हादिया जों एसेबां दावराव खालामबाय एसेबां माबाबाय आं देरहागोन आंहा कनफिडेन्स दङ आंहा जैग्यता दोङो इलेक्शन दारायनो हानायनि आं इलेक्शन दारायगोन प्रमद बर' नोंथां आंनो हो जों गुबुननो होआ होनना मानो बुंनो हादिया नोंसोरनि ओंथिया बेनो दिनै साफागुरि समस्तियाव सासेबो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि साफागुरि समस्तियाव सासेबो जैग्यता गैया नामा सासेबो जैग्यता गैया नामा इलेक्शन केन्डिडेट दारायनो हानाय आं दारायगोन आं देरहागोन होननो हानाय हा मानो नमस्कार फैला दा नोंथां फैला जे बरगोरा दा नोंथाङा इमान बड'लेण्डआव होख्रावबाय नोंथांनि बिखयथ' आं सब मिथिजोबगोन ए टु जेड एनिफ्राय जेडसिम आं मिथिगोन नों बेसेबां मोजां मानसि नों लाइमोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय नों डायलग होयो लेक्सार होयो बाथ्रा बुङो मोजां नोंनि बागै आं सब मिथिजोबगोन दा आंबो लाइमोन सेंग्रा सिख्लानि आं उन्दै गथ'खौ आं माबायदि जौगाहोगोन आंबो बेखौ सानसे मावगोन आंनो टाइम होनो हायाखै आं मावथारगोन आंनि नामाव आं बहुत मानसिखौ आं मोजां खालामगोन आंनि बे बादा आं थैयालासिनो थायोब्ला आरो थैबाथ' फै गैया थैयालासिनो थायो आं मावथारगोन आं ओंथि गोनां खामानि मावथारगोन बेनिखायनो आं फैला जियादा बरगयारि नोंथ' 101% देरहागौमोन साफागुरि समस्तियाव दिनै मानो जैग्यता गैया नामा नोंसोरो दिनै क'क्राझाराव मालाय सानै केन्डिडेट जालायलांदों जोंनि बाक्सायाव साफागुरि डिस्ट्रिक्टआव हरलायनो हादों होमबा जोंनिया सासेयानो गैया जैग्यता गैया साफागुरि समस्तियाव सासेबो बुदलायनो हायो होसोनो हायो दानथारलायनो हायो मानो बिखा बुंना बुङाखै प्रमद बर' नोंथां आं दारायगोन जों बेलेगखौ होआ मानो बुंनो हायाखै बिखा बुंना प्रमद बर'नि सिगाङाव बिथां प्रमद बर'नि सिगाङाव मानो बिखा बुंना बुंनो हायाखै जैग्यता गैया नोंसोरो लासिंसिं बेबायदि क'क्राझारनि मानसिखौ साफागुरि समस्तियाव जेनेबा चान्स होदों आं आखाइखौबो आंनि थाखाय बहुत मोजां बेफोरबायदि अनलायबा मोजां खिन्थु अनलायालासिनो साफागुरि समस्तियाव माने मा होनो बर' मा होनोमोनलाय दय मा होनो बावलायलांबाय साफागुरि समस्तियाव माने बेफोरबायदि गोरों मानसि गैयालासिनो दा गुबुनखौ होदोबाथ' लाजिथावना बाथ्रा